खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो इउपिपिएल नि बिजाथि मनरन्जन ब्रह्म बिथाङानो आसाम विधान सभा बिसायख'थिनि बिजाथिफोरनि मादाव बयनिख्रुइबो माहाजोनसिन बिजाथि एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स एडिआरआ थामथि खोलोबनि आसाम विधान सभा बिसायख'थिनि सा 337 बिजाथिफोरनि सम्पथिनि सायाव मोनसे रिपर्ट दिहुनदों मख'नो गोनांदि बे रिपर्टखौ बिजाथिया बिसायख'थिनि सिगां एफिडेविट जमा होनायनि सायाव दिहुननाय जायो थामथि खोलोबनि सा 337 बिजाथिफोरनि मादाव सा 90 बिजाथिफोरानो खौथिनि बिगोमा सा 90 खौथिनि बिगोमा बिजाथिफोरनि मादाव इउपिपिएलनि 25 नं सोनाब क'क्राझार विधान सभा बियाबनि बिजाथि मनरन्जन ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइबो बांसिन सम्पथि थानाय बिजाथि गासै 268 कौटि 27 लाख 67,128 रांनि बिगोमा बिथाङा मख'नो गोनांदि रिपर्टनि बायदिब्ला आसाम विधान सभा बिसायख'थिनि जारिमिनाव बिथाङानो बयनिख्रुइबो बांसिन सम्पथि थानाय एबा माहाजोनसिन बिजाथि बिथां मनरन्जन ब्रह्मनि उनाव दङ आसाम जातीय परिषदनि हाजोनि बिजाथि दुलु आहमेद बिथाङा 43 कौटि रांनि बिगोमा थामथियाव दङ कंग्रेसनि जालुकबारि बियाबनि बिजाथि रामचन्द्र बर ठाकुर बिथाङा 31 कौटि रांनि बिगोमा बिथांमोननि अनगायैबो जालुकबारि बियाबनि बिजेपिनि बिजाथि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 17 कौटिनि बांसिन सम्पथिनि बिगोमा मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि आसाम विधान सभा बिसायख'थिनि बङाइगावनि बिजाथि भटार्स पार्टी इन्टारनेशनेल बिजाथि सवेन्द्र बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइबो खमसिन 2,000 रांनि सम्पथि फोसावदों थामथि खोलोबनि सा 90 बिजाथिफोरनि मादाव 1 कौटिनि बांसिन सम्पथि थानाय बिजाथिफोरा बिजेपिनि सा 20 बिजाथिनि मादाव सा 13 कंग्रेसनि सा 24 नि मादाव सा 15 आसाम गण सुरक्षा पार्टीनि सा 13 बिजाथिनि मादाव सा 10 एजिपि आसाम जातीय परिषदनि सा 22 बिजाथिनि मादाव सा 10 बिपिएफनि सा 8 बिजाथिनि मादाव सा 5 एआइउडिएफनि सा 12 बिजाथिनि मादाव सा 6 बिनि अनगायैबो आरो माखासे बिजाथिफोर 30 नं सानजा क'क्राझार विधान सभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा मैया बिसमुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव मोनसे फोसावदिं मेल खुंदों बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन बे फोसावदिं मेलनिफ्राय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिसिनि मोन 12 बियाबावबो इउपिपिएल आरो बिजेपिआ देरहासार जानो हागोन लोगोसे आसामाव बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनिनो गोग्गो सोरखार जागोन होननानै गुबुन फारसेथिं खौरांगिरिफोरनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों दि बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड ओनसोलनिनो बयनिख्रुइबो देरसिन बेफारि होननानै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलफोराव हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांनि सम्पथिया रङिया गुवाहाटी दिल्ली आरो कलकातायाव गोबां दं होननानै अजद दैखांनायनि सायाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खेंफोरथि होदों दि धोन सम्पथिनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा फोरमान होनो हायोब्ला बिसायख'थि फोसावदिंनायखौ बिथां प्रमद बर'आ नागारगोन होननानै बुंथिदों आरो जोबथेसालियाव थांनो थियारि होननानैबो बुंथिदों बे बेलायाव हाग्रामा महिलारि बिथांखौबो थाग थियारि थानो थाखाय खावलायदों प्रमद बर' बिथाङा मानोना 17 बोसोर सोरखार दानाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां हटेल बायदि सम्पथि सोरजिदों होननानैबो उल्थायै अजद दैखांफिनदों प्रमद बर' बिथाङा गंनै रेलगारिनि गेजेराव सौदावलायनायाव सा 32 दावबायारिफोरनि जिउ खहा आरो सा 160 दावबायारिफोरा गाज्रियैनो जोखोम जादों बे जाथाया इजिप्ट हादराव जादों इजिप्ट हादरनि चहाक सहराव मोनाबिलिनि समाव बे गिख्रंथाव जाथाया जादों हादरनि रेल बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला जोबोद गोख्रैथि खारबोनायनि थाखायनो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोनदों जाथायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय खमैबो गं 36 एम्बुलेन्स बाहायनो गोनां जादों जाथाय जानायनिफ्राय गोथै सहफोरखौ बोखांनायजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरखौबो खाथिनि फाहामसालियाव दैथायहरदों बिपिएफ एंगारनानै फिन बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैफिनदों गोबां रायजो राजाफ्रा 30 नं सानजा क'क्राझार बियाबाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा मैया सेरफांगुरि आथियाबारि आदिबासी बस्तियाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदोंमोन बे फोसावदिं मेल खुंनायाव गोबां गुबुन गौथुमनि आदिबासी नेपाली सुबुंफोरा बिपिएफ हान्जायाव हाबफैफिनदों आरो बेखौ नुनानै प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा न'नि मानसिया न'आवनो फैफिननायाव गोजोननाय मोन्दों होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों बिनि अनगायैबो गिबि खोलोबनि भट होनायाव महाजोतआ मोजां फिथाइ मोननो हागोन आरो देरहागोना रोखा होननानैबो दाबि खालामदों 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ
सेथि खोलोबनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबा मैया मोजाङैनो जोबनानै थांबाय। सेथि खोलोबनि बिसायख'थिया मोन 2 जिल्लायाव गासै मोन 47 बियाबाव गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे सा 264 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदोंमोन आरो मोन 11,537 पलिं स्टेशनाव भट होनाया जादोंमोन। मैयानि सानाव अदेबानि गिबि खोलोबाव फ्राय 76 जौखोन्दोसो भटार्सफोरा भटखौ होदों। मैयानि सानाव माखासे बियाबफोराव माखासे जाथायफोर जादों। बेनि मादाव डिउटियाव थाबाय थानाय समावनो हरखाबै देहानि थासारिया गाज्रि जानानै सासे पलिं अफिसियेला जिउ गोमानो गोनां जादों। चराइदेव जिल्लानि सिङाव थानाय सनारि बियाबनि सालखाथ'नि पलिं स्टेशनाव बे जाथाया जादों। 59 बोसोर बैसोनि तुलसी खनिकार मुंनि सासे पलिं अफिसियेला डिउटि होबाय थानाय समावनो हरखाब देहानि थासारिया गाज्रि जादोंमोन। लोगो लोगोनो डिब्रुगड़ फाहामसालिसिमबो लांदोंमोन। अब्लाबो लामा ससेयावनो जिउ खोमाहैदों। हार्ट एटेक जानायनि थाखायनो बिथां तुलसी खनिकारा हरखाब जिउ खोमानो गोनां जादों होननानै डक्टरा फोरमायथिदों। बेनि अनगायैबो 72 नं बरछला बियाबनि बिजेपिनि बिजाथि बिथां गणेश कुमार लेम्बुनि गारिखौबो बरगाव बराति ओनसोलाव सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। बेनि अनगायैबो भट जाबाय थानाय समावनो इभिएम लानानै फैनाय गारिखौ सिनाय मोनै माखासे दुथांफोरा गाग्लोबदों। बे जाथाया माजुलिनि 142 जेंग्रामुख बियाबाव जादों। बे जाथाया गोरोन्थि बुजिलायनायनि थाखायनो जादों होननानै खौरां मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला सेक्टर अफिसार जायहा बियाबाव माबाफोर जेंना जेरै इभिएम गाज्रि जानाय बायदिफोरखौ नायगिदिंग्रा बिथाङा गावनि गारियाव गुबुन मोनसे खालि इभिएम एबा बेयाव रावबो भट होथ'वाखैमोन बबेबा बियाबाव इभिएम गाज्रि जायोब्ला सोलायनो थाखाय लाफादोंमोन। सेक्टर अफिसारा गारिनि सिङावनो इभिएमखौ दोनथ'नानै माबाफोर जेंना दं नामा बेखौ प्रेसिडिं अफिसारजों सावरायहैदोंमोन। बेयावनो रायजो राजाफोरा गारिनि सिङाव गुबुन मोनसे इभिएमखौ नुनानै खुद्रिखांदों। उनाव थासारिया दुंनायनिफ्राय दुंनानै सेक्टर अफिसारनि गारिखौ अन्थाइजों खुबैनायनि अनगायैबो गारिखौ सावनो थाखायबो थियारि खालामदोंमोन। उनाव गोबां नाजानायनि गेजेरजों पुलिस प्रशासना थासारिखौ मोजाङाव लाबोफिननो हादों। बेनि अनगायैबो लखिमपुरनि स्ट्रं रुमावबो बेलट इउनिट बक्सखौ लानानै बेले बेजे सोमजिदों। लखिमपुरनि सिङाव थानाय बिफुरिया बियाबनिफ्राय लाबोनाय बेलट इउनिटआव जालुकबारि एलएसि लिरनाय दंमोन। बेनि उनावनो बेखौ नुनानै कंग्रेसनि मावथिफोरा जालुकबारि एलएसि लिरनाय बेलट इउनिटनि सायाव सोंथि खालामदों आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय डिसिखौ बिथोन होदों। शिबसागरनि 2 नं मेटेका भट सेन्टारावबो इभिएमखौ लानानै बिजेपि आरो रायजो दलनि गेजेराव दुंहाव थासारिया जादों। खौरांनि बायदिब्ला भट होनाया जोबखांनायनि उनाव पलिं एजेन्ट गैयालासे इभिएमखौ सिल खालामदोंमोन। बेखौ लानानैनो रायजो दल आरो बिजेपिनि मददगिरिफोरनि गेजेराव दुंहाव थासारिया जादों। रायजो दलआ अजद दैखांनाय बायदिब्ला बे खामानियाव बिजेपिनि आखाइ दङ। मानोना जाथायखौ भिडिअ खालामनायाव माखासे बिजेपिनि मददगिरिफोरा भिडिअग्राफारनि सायावबो गाग्लोबदोंमोन आरो उनाव खारनानै बिजेपिनि अफिसाव थाखुमाहैदोंमोन। म्यानमार हादराव फिन रैखाथि बिफाननि गुलि गावनायाव सानसेयावनो सा 91 सुबुंनि जिउ खहा, जेराव 5 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'सायाबो गुलि गावनायजों जिउ खोमानो गोनां जाबाय। मैया अदेबानि 27 मार्चआव म्यानमार हादराव रैखाथि बिफाना आर्म फर्स डे फालिदोंमोन। बेयाव म्यानमारनि दैदेनगिरि आं सान सु कि बिथांनि मददगिरिफोरा सोमावसारनो ओंखारदोंमोन। सोमावसारगिरिफोरा सोमावसारनो थाखाय लामायाव ओंखारनायनि सिगांनो रैखाथि बिफाना हुमखि होखादोंमोन दि सोरबा जुदि लामायाव सोमावसारनो ओंखारोब्ला थोंजोङै खर' आरो बिखुङाव गुलि गावनाय जागोन होननानै। जेरै हुमखि होनाय एरै मावदों म्यानमारनि सिकिउरिटि फर्सआ, जेराव बिसोरनि गुलि गावनायजों म्यानमारनि दाब दाब जायगायाव मैया सानसेयावनो सा 91 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। म्यानमार हादराव 1 फेब्रुवारिनिफ्रायनो मिलिटारि रुल सोलिदों। म्यानमारनि इलेक्टेड गभर्नमेन्ट लिडार आं सान सु कि बिथांखौ थगायनानै बिसायख'थियाव देरहादों होननानै सिकिउरिटि फर्सआ एरेस्ट खालामदोंमोन आरो बे साननिफ्रायनो एबा 1 फेब्रुवारिनिफ्रायनो म्यानमाराव मिलिटारि रुलआ सोलिदों। म्यानमाराव मिलिटारि रुल जानाय लोगो लोगोनो गोबां गाज्रि थासारि जानायखौ खौराङाव मोनबाय थानाय जादों। दैदेनगिरि आं सान सु कि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथांनि मददगिरिफ्रा सानफ्रोमबो सोमावसारदों। आयेन आब्रुथियै सोमावसारनाय नोगोरारिफोरनि सायाव म्यानमारनि सिकिउरिटि फर्स, जेराव आर्मि आरो पुलिस हान्जाफोर दङ, बिथांमोनहा जोबोद इनाय खालामबोबाय थादों। मख'नो गोनांदि 1 फेब्रुवारिनिफ्रायनो आं सान सु कि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो बिथांनि मददगिरिफ्रा सोमावसारनायाव सिकिउरिटि फर्सनि आखायाव दासिम गासै अफिसियेलि 380 नोगोरारिफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।